खुलुमबाय बरायनाय थाबाय नलेज बड' चेनेलाव। हादोरखौ दावगानायनि फारसे आगान सुरहोनायनि मोनसे बिबाना IAS अफिसारनि। जों बे भिडिअआव IAS अफिसारनि पावार एन्ड डिउटी, अर्गेनाइजेशन स्ट्राक्चार, हाइएस्ट पस्ट प्रमोशन, बोसोरफ्रोमबो सायख'नाय, ट्रेनिं आरो सेलारिफोर गासैखौबो सरजाबना बे भिडिअआव सावरायगोन। IAS नि खामानिया पलिसि फर्मेशन, पलिसि इमप्लिमेन्टेशन, पाब्लिक एडमिनिस्ट्रेशन, बिउरोक्रेटिक गभर्नेन्स, सेन्ट्रेल स्टेटनि थाखाय सेक्रेटारियेट एसिस्टेन्स होनाय बायदि। पलिसि बानायनाय, बेखौ फोसावनाय, संसदआव फोसावनाय पलिसिफोरखौ गावनि ओनसोल एबा जिल्लायाव फोसावनायफोरा IAS अफिसारनि डिउटी जायो। IAS अफिसारनि खामानिफोरा गुबैयै बिसोरनि मोन्नाय एसाइनमेन्टनि सायाव सोनारो। बै एसाइनमेन्टफोरा मोनथाम रोखोमनि जानो हागौ, जेरै फिल्ड, स्टेट सेक्रेटारियेट एबा PSU, थामहिनबा पाब्लिक सेक्टर आन्डारटेकिं, सेन्ट्रेल सेक्रेटारियेट बायदि। नाथाय IAS नि गुदि खामानिफोरखौ जों बे भिडिअआव सावरायगोन। बेफोर जाबाय सरकारनि पलिसि फ्रेम खालामनाय, बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय आरो रिभिउ खालामनाय, लोगोसे गोजौआव मख'नाय खामानिनि थाखाय थान्दै थिसननाय, लोगोसे गुबुन गुबुन डिपार्टमेन्टजों सावरायनाय आरो मिरु सरकारनि गुबुन गुबुन मावबिथांखिनि जोहै होनाय फान्डखौ सामलायनाय आरो रानना होनाय, आरो सरकारनि मावबिथांखि आरो पलिसिफोर इमप्लिमेन्ट खालामनायखौ नोजोर होनाय, आरो मिथिंगायारि जाब्रबथाय एबा दाङाबाजि बायदिफोरखौ होबथानाय आरो रिलिफ एक्टिभिटिसफोरखौ नोजोर होनाय बायदि। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार खालाम लोगोफोर। दानिया जों सावरायगोन अर्गेनाइजेशन स्ट्राक्चारनि सोमोन्दै। IAS खौ उदांस्रिनि सिगां ब्रिटिश खुंथाय समाव ICS एबा इन्डियान सिभिल सार्भिस होनना मिथिनाय जायोमोन। बेखौ 1838 मायथाइयाव ICS मुंजों दानाय जादोंमोन, नाथाय बेखौ उदांस्रिनि उनाव 1950 मायथाइनि 22 जानुवारि खालि IAS एबा इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिस मुं होना दानाय जादोंमोन। IAS नि जौसिन प्रमोशन पस्टआ केबिनेट सेक्रेटारि जायो। आथिखालाव गासै IAS नि अनजिमाया सा 4926 जन, आरो भारतआव बोसोरफ्रोमबो सा 180 जन IAS खौ सायख'यो, आरो बोसोरफ्रोमबो बे सायख'नायखौ UPSC एबा इउनियन पाब्लिक सार्भिस कमिशननि जोहै सायख'नाय जायो। दानिया जों नायगोन ट्रेनिंनि सोमोन्दै। गोदानै सायख'जानाय केन्डिडेटफोरखौ लाल बाहादुर शास्त्री नेशनेल एकाडेमी अफ एडमिनिस्ट्रेशनआव ट्रेनिं होनाय जायो, आरो IAS नि ट्रेनिंआ 2 बोसोरसिम सोलियो। IAS नि गाहाय ट्रेनिंफोरा मेनेजमेन्ट, कोअर्डिनेशन, एडमिनिस्ट्रेशननि सायाव जायो। दानिया जों सावरायगोन सेलारिनि सोमोन्दै, जे IAS अफिसारा बेसेबां सेलारि मोनो। 7 पे कमिशननि उनाव IAS नि सेलारिया 56,000 निफ्राय लाना 2,50,000 जायो। बेजों लोगोसे बिथाङा गोबां सुबिदा मोनो, जेरैबायदि हान्था मेलानि थाखाय गारिजों लोगोसे सालायगिरि एबा ड्राइभार मोनो, थानो थाखाय न' बांला, मबाइल, इन्टारनेट, टेलिफन बेसेन होनाङै मोनो। दिनैनि थाखाय बेखिनियानो, आरो चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब, शेयार आरो लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।